Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। गुवाहाटीयाव मोनसे सोमोनांथाव जाथाया जालाङो। सासे 14 बोसोरनि उन्दै गथ'खौ हिजराया जिनाहारि खालामदों। उन्दै गथ'खौ गाज्रियै जिनाहारि खालामनायनि हिजरानि सायाव गसर थिसनो। हरनि समाव गुवाहाटी नोगोरनि मासख'वानि लाचित घाटनिफ्राय देहा बोलोजों दैखांना लांनायनि हेंथायै गसर। उन्दै गथ'आ फोरमायनाय बादिब्ला उन्दै गथ'आ लामायाव मुवा बेसाद फानोमोन। हिजराया गथ'निफ्राय बेसाद लानानै खारो। अब्ला गथ'आबो उन खारफायो। अब्लानो हिजराया गथ'खौ हमना लांनानै जिनाहारि खालामो। उन्दै गथ'नि गसराव दायनिगिरिखौ फुरालुमुग पुलिसा हमो। 7221 नि गसर बादियै थामथि आथोननि हेंथायै पुलिसा नायबिजिरनाय खालामगासिनो। नैथि दङ। 62 नं बरमा बिधानसभा बियाबनि एमएलए भुपेन बर' बिथाङा आसाम सुरजय एवार्ड 2021 नि समाज रत्न बान्था मोननो हादों। बे बान्थाखौ फैगौ 10 अक्ट'बर खालारखालि आसाम सरकारा गथायगोन। बिथांनि बेबायदि मोननो हानाया दुलाराय बर' हारिखौ गोग्गा होदों। मख'नो गोनांदि बिथाङा सानसे समाव एनडिएफबिआव थानानै बर' हारिनि थाखाय गावखौनो बावसोमबोदोंमोन आरो दासान्दि बिथाङा एमएलए महरै रायजोनि आरो समाजनि खामानि मावगासिनो दं। थामथियाव दङ। गाबोन 17 सेप्तेम्बर विश्वकर्मा पुजा। विश्वकर्मा पुजानि थाखाय आसाम सरकारा दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसाम बन्द फोसावो। गुबुन फारसेथिं रायजोआव कर'ना भाइरासनि रुइनायखौ नोजोर बोनानै बे एखे खौरांगिरि मेलावनो बाहागो लानानै सोलोंथाइ मन्थ्रि रानज पेगु बिथाङा फैगौ 20 सेप्तेम्बरनिफ्राय थाखो 10 नि क्लास जागोन होनना फोरमायना होदों। ब्रैथियाव दङ। दासान्दि ससियेल मिडियायाव माखासे महरगिरिफोरनि माखासे भिडिअ फट' आरो अडिअ'आ भाइराल जागासिनो। मोनसे भाइराल अडिअ'आव बर'नि जाखांफुनाय फावखुंग्रि मिथिंगा नार्जारि आरो हेलिना दैमारिनि मुं लानानै माखासे गाज्रि बाथ्रा बुंनायखौ खोनानो मोन्दों। जायनि उनाव ससियेल मिडियायाव गोबां बायदिसिना बाथ्रा बुंनानै सावरायगासिनो। बिनि सायाव मिथिंगा नार्जारि बिथाङा गावनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों क्लेरिफिकेसन होनानै गाव बिब्दि नङा होननानै दुखु फोरमायो। लोगोसे बेफोरबायदि नंखाय बाथ्राखौ गोसार होनो नांला होननानै खावलायो। बेराफारसेथिं फावखुंग्रि हेलिना दैमारिनि मुङै ससियेल मिडियायाव भिडिअ भाइराल जानायखौ नुनो मोन्दों। बिनि सायाव हेलिना दैमारि बिथाङा भिडिअनि गेजेरजों बे भिडिअनि सिख्लाया गाव नङा होननानै फोरमायो। बाथियाव दङ। बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि थामहिनबा एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांखौ थाबैनो गुवाहाटी काहिलिपारानिफ्राय चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय आलासि न'आव दोनफैगोन होनना साननैसो सिगां खौरां मोननाय जादोंमोन। गुबुन फारसेथिं बारग' एनडिएफबिफोरा रन्जन दैमारि आरो एनडिएफबि केडारफोरखौ उदां खालामनांगौनि दाबिजों सुबुं गमा हस्रिखावनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। रन्जन दैमारि आरो एनडिएफबि केडारफोरनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बुङो दि रन्जन दैमारि आरो माखासे केडारफोरनि केसनि सायाव नखर बिफान आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहायै आखायाव लाना खामानि मावगासिनो दं आरो बिटिआर गोरोबथानि दफायाव लिरनाय बादिनो जोंबो बिसोरनि सायाव गोख्रों खामानि मावनाय जागासिनो दं होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।